आफाद NDB Progressive People Joint Action Committee आरो UPPL नि बानजायनायाव गुबुन बर'नि आफादफोर आरो गुबुन जोंजों रायजो जाफाग्रा गुबुन माहारिफोरनि जयै बाहागो लानायाव दिनै क'क्राझार नोगोरमायाव जि मोनसे सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि जालांबाय। बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय NDB प्रोग्रेसिवनि गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारीजों लोगोसे बिथांनि मिरुनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन, पिपल जयेन्ट एक्शन कमिटिनि चिफ कनभेनर राकेश बर'जों लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोफोर, UPPL नि आफादगिरि उरखाव-गोरा ब्रह्मजों लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोफोर, बेवहाय बाहागो लाफैनो हानाय एक्स MP लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे समनि दैदेनगिरि, आथिखालावबो जोंखौ अराय सम थुलुंगा होनाय बाहागो लानाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय एबसुनि आरो गुबुन आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन, प्रफेसार बिथांमोन, ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोन, आइजो दैदेनगिरि बिथांमोन, आमार माजत उपस्थित आमार সদায় আমাৰ লগত থিয় দিয়া আমাৰ শুভচিন্তক লগত আমাৰ ভাল বন্ধু গোৰ্খা ছাত্ৰ সন্থাৰ BTC ৰিজনৰ নেতৃবৃন্দ, ইয়াত উপস্থিত মাইনৰিটি নেতৃবৃন্দ, বৰ্মন কছাৰীৰ সভাপতি মতিলাল বৰ্মন ডাঙৰীয়া, লগতে উপস্থিত আৰচুৰ নেতৃবৃন্দ আৰু বিভিন্ন দল সংগঠনৰ সন্মানৰ নেতৃবৃন্দসকল, সাংবাদিক বন্ধুসকল, উপস্থিত ৰাইজ, सिबिनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, बे हाबाफारिनि गेजेरजों बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय बिग्रायारि गाहाम हामलायनाय आरो बरायनायखौ आङो बावहरनाय जाबाय। लोगोसे बे गेवलां फोथारनिफ्राय रोजा रोजा बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो मुंख्लंनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनथों, बिनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव आखाइ खबजबनानै खुलुमनानै आर'ज गाबबाय। दा मानगोनां रायजोफोर, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दमासि जानो हाया मा जानो हाया जालांबाय रायजोफ्रा। दा दिनै बेनिखायनो दिनैनि बे सुबुं गौमाया हरखाबै हांख्रायनायबाबो ओरैबायदि रोजा रोजा सुबुं बाहागो लाफैदों, बेनो मोनसे बिदिन्थि बर' रायजो राजाफ्रा जे सान्थि गैया, मोनसे असान्थि जानानै दङ। दा बेनिखायनो दिनैनि सुबुं गौमाया गमामायैनो सारा आसामनि थाखायनो ट्राइबेलफोरनि थाखायनो मोनसे गोनांथार सुबुं गौमा, आरो बे सुबुं गौमायाव गावबा गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानै थाखा फैसा गारनानै जाय नोंथांमोना बाहागो लाफैबाय, नोंथांमोन साफ्रोमनिबो मुङा फैबाय थानाय समाव बर' हारिनि उदांस्रिनि जारिमिनाव आरो आसामनि ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय जुजिनाय जि जारिमिन, बेवहाय सनानि हांखोजों लिरनाय थागोन। दा मानगोनां रायजोफोर, जोंनि बे सुबुं हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोङो रेली फर प्रटेक्शन एन्ड जास्टिस होननानै बुंदों। बे सुबुंनि हानजा सारनायखौ जोंनि रैखाथि आरो जोङो थार बिजिरनो मोननांगौनि थाखाय जोंनि जि सुबुं हानजा सुरनाय होननानै दिनै जोङो बिमुं होनानै जोङो बे हानजाखौ सुरदों। मानो जोङो बुंनो गोनां जादों? गिबियावनो दिनै मोनसे सोंलु फैदों, रैखाथिनि सोंलु। जोंनि रैखाथिया बेसेबां रोखाबाव? बर'फ्रा गुबुन भारतनि ट्राइबेल बायदि जोंबो मोनसे ट्राइबेल हारिनि मानसि। ट्राइबेल हारिनि मानसि हिसाबै, भारतनि नोगोरारि हिसाबै थांनाय गोलाव समाव जोङो माखासे मोनथायखौ जोङो मोननो हादोंमोन। जि मोनथायफ्रा बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननायाव, रैखाथि होनायाव नांगौ बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंनो हायाब्लाबो जि एफा एनै जौगानायनि थाखाय, जोंनि हा हुखौ बेंनायनि थाखाय, जोंनि राजखान्थि भावे खामानि मावनायनि थाखाय एफा
एफा एनै गोहोखौ जोङो मोनबोदोंमोन भारतनि संबिधाननिफ्राय आरो बेखौनो लानानै बर' हारिया जोंनि सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामबोनानै बिएसि आरो बिटिसि मोननो हादोंमोन। दिनै बिएसि आरो बिटिसि मोनखांनायनि उनाव जोङो हिसाब खालामनानै नायबाय बे बिएसि आरो बिटिसिजों बर' हारिया जि हास्थायनाय लुबैनाय गेरेमसा बर' हारि दानाय बुहुमाव बर'खौ मोनसे गोथां हारि हिसाबै गायसननानै दोनलांनाय बे हाबाफारिखौ मावफुंजोबनो हानाय नङा आरो बिनि थाखायनो आलादा रायजोनि सोमावसारनायखौ 2010 मायथाइनिफ्राय जोङो फिन लाबोफिनबाय। 2003 मायथाइयाव बिटिसि जाबाय। 2003 मायथाइनि उनाव 2007 मायथाइनिफ्राय जोंनि गेजेराव दाङाबाजि जानानै बिदा फंबायनि गेजेराव गावथारलायनाय बुथारलायनाय जाबाय। नाथाय बिनि गेजेरावनो मोजां खौरां मोनसे फैदोंमोन। 2005 मायथाइयाव एनडिपिआ सिजफायार खालामदोंमोन। बे गासैखौबो लानानै बर'नि आद्रा थानाय जि मोननांगौ मोन्थाय आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय खनसे हां लाफिननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गोबां आफादफोरजों रायलायनानै जोंनि सानसुमैफोरजों रायलायनानै 2010 मायथाइयाव बड'लेण्ड दाबिखौ जोङो बोखांफिननानै जोङो बिखौ जोङो लाबोफिनदोंमोन। जिखौ जोङो बोखारनानै दोनथ'दोंमोन बिखौ जोङो फिन लाबोफिनदोंमोन आरो बै समनिफ्राय दिनैसिम जोङो जोंनि बर'नि जांख्रिथाय आरो सोमावसारनायाव जोङो मोननै थासारि मोनबोदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि गोबां मानसिफ्रा रायलायो असमनि हारसाफ्रा जोंखौ मोजां मोना, बिथांमोना अराय सम गादबनानै सोबख'नानै नासयनानै थगायनानै जोंखौ दोननो नागिरो। बियो अराय सम सान अखाफोर बायदि सैथो। बियो गोदोबो सैथोमोन, गेजेरावबो सैथो आरो दिनैबो सैथो। आसामनि रुलिं जायफोर खुंग्रा खुंगिरि बिथांमोना जे जोंनि सिबिं गरसेनि समानबो जौगानायखौ लुबैया बियो दिनैसिमबो सैथो। नाथाय बेजों लोगोसे बर'नि आरो मोनसे थासारि नुबोदोंमोन। बिटिसिनि समनिफ्राय दुलाराय बर' फरायसाफोरनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय, सानसुमा खुंगुर बसुमतारीमोननि सोमावसारनाय, इउजि ब्रह्ममोननि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, एनडिपिनि सोमावसारनाय, बे गासैबो सोमावसारनायाव आरो मोनसे थासारि नुदों। बर'नि गेजेरावनो मोनसे हेंथा हान्जा अराय सम थायो। थिग बेबायदिनो नैबे थामथि खेबनि थाखाय जों जि सोमावसारदोंमोन आलादा रायजोनि, बेवहाय बर'निनो साफा माखासे मानसिफ्रा जोंनि हेंथायै खोथा बुंबोदों। नाथाय जाय बिथांमोना हेंथायै खोथा बुंदों बिथांमोना गावबा गावनि राजनितिक गादिखौ बासायनो थाखाय जोंनि हेंथायै खोथा बुंदों। जों बेखौ खेर खेरायाखै। ओंखायनो रायजो राजानि मददजों बड'लेण्ड सोमावसारनाया फैयै फैयै 2013 मायथाइनिफ्राय गभर्नमेन्टजों सावरायनो मोननाय अबस्थायाव फैदों। ट्राइपार्टाइट टक जादों, 3 खनायारि सावरायनाय जादों, हम मिनिस्टारजों सावरायनाय जादों। जेला सावरायनाया जायो, मोजां मोनसे थासारि फैयो, रेल लामा जथियो, राजा लामा जथियो, हांगार स्ट्राइक खालामो, सरकारा जोंनो लिंनो बाध्य जायो। अब्ला जोंनिनो सोरबा सासे दैदेनगिरिया बुङो बड'लेण्डर खपन देखि लाब नाय, बड'लेण्डर खपन देखि लाब नाय। बिनि उनाव आरो सोमावसारलायबाय जोङो। रायजो राजाया थाखा फैसा गारनानै राजा लामायाव फैबाय। बिनि उनाव बुंनानै होबाय एबसु एनडिपिआ राजखान्थि गेलेनोसो सोमावसारदों। बेबायदि बुंनानै होलायबाय आरो साननैसो थालायबाय। दिनै बर' हारियाव जोङो गिदिं गिदिं नायबाय जोंनि गामि आइ आफा रायजो राजानि अबस्थाखौ। दिनै गासैबो बर'फोरनि गेजेराव 1% बर'आ माहाजोन जादों जानो हानाय, 99% बर'नि अबस्थाया मोजां नङा। दिनैबो बोथिनै ओंखाम मोजाङै मोनजायै, गावनि गथ'खौ लेखा फरायहोनो हायै, मोजां न' बां लुनानै लानो हायै रोजा रोजा बर' फिसाफोर दङ। साख्रि बाख्रि बेफार फालांगिनि बाथ्राखौथ' दोनदो, राव थुनलाइ हारिमु जौगानायनि बाथ्राखौथ' दोनदो, हा हु बेंनायनि बाथ्राखौथ' दोनदो, राजखान्थि गोहो मोननायनि बाथ्राखौथ' दोनदो। थांना थानो थाखाय मिनिमामखौबो मावना लानो हायै मानसि दङ दाबो जोंनियाव। जोंनि बिमाफ्रा दिनै लामा बानायनायाव अन्थाइ बोहैनो गोनां जादों। फिथा फाननाय, जौ फाननायखौथ' दोनदो, दखना फाननायखौथ' दोनदो। 10 बोसोर सिगाङाव जोंनि बिमाफ्रा बेफोर खामानिखौ मावनाङामोन। दिनै बिटिसि मोनखांनायनि 13 बोसोर उनाव जों बिटिसि एरियायावबो नुदों राजा लामा बानायनायफ्राव दिनै अन्थाइ बुख्रुबग्राफ्रा जोंनि बर' आइजोफ्रासो फैनो गोनां जाबाय। बेबायदि हारिनो उदांस्रि नांगोन ना नाङा? बेबायदि हारिनो बड'लेण्ड नांगोन ना नाङा? जोङो दिनै मोनसे सोंलु फैबाय रायजोफोर, जोंनो बड'लेण्ड नांगौ। बड'लेण्ड मोनाब्ला बे आसामनि हारसाफोरजों लोगो नांनानै, बे खुंगिरिफोरजों
जों लोगो नांनानै खुनु दिन जोङो समान जौगानाय आरो समान मोनथायखौ जों मालाबाबो मोननो हानाय नङा। दा ओंखायनो रायजोफोर दिनै एनडिपि प्रग्रेसिभ दुलाराय बर' फरायसा आफाद जयेन्ट एक्सन कमिटि आरो गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा नारा नाथा नाजानानै हरखौ सान खालामनानै मोनजानाय मोनलोंनाय नागारनानै जेरैखि जाया बड'लेण्ड सोमावसारनायखौ इन्डियायाव बयनिख्रुइ गोजौसिनाव दोननांगौ होननानै नोंथांमोननि मददजों नारा नाथा खामानि मावदों। दा बेखौ नुनानै दिनै आसाम सरकार भारत सरकारा गिनानै जोंजों रायलायनो गोनां जायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया दिनै मानो सुबुं गौमा खुंनो गोनां जाखो? जि बिजेपि सरकारा 2014 जोंखौ गिनानै बिथांमोना लिरनानै होनो गोनां जादोंमोन जों दैदेनगिरि जानो मोनोबा भारतखौ सामलायनो मोनोबा बड'लेण्ड आरो गोरखालेण्डनि जेंनाखौ सुस्रांगोन। नाथाय 2016आव जेला जोंनिनो राजखान्थि हान्जाया बिजेपिजों लोगो नांना सामलायहैबाय गादियाव जिरायहैबाय बै खालिनिफ्राय बिजेपिनि साननाय हनाया सोलायबाय। फारसेथिं जों नोंथांमोना हब्रा हब्रा बुंदों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया आरो सासेया थांनानै दिल्लीयाव बुंहैदों दिसपुराव सिन्था खालामनाङा आं दङ बिसोर बिनाया बिसोर होख्रावनाया जेबो नङा बेबायदि बुंहैदों। आरो नोंथांमोना बयबो नुदों बावैसो दिल्लीयाव मा बुंहैखो बिथाङा सिगांनिफ्राय बुंबोबाय जे 6 जनगोष्ठीखौ एसटिखौ बड'लेण्डआवसो लायनो होग्रोनांगोन बड'लेण्डआवसो होग्रोनांगोन। दिल्लीयाव थांनानै बुंहैबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया आईएएस अफिसार गैया इन्जिनियार गैया डाक्टार गैया इन्डास्ट्रि गैयानो। आङो सोंदों जोंनि बिखाया गावदों ओइ खालि आङो टिभियाव नायनानै सानदों बेबायदि सानदोंबा जोंखौ पाब्लिकलि लिंहरनानै सेन्देलजों सोबा नाथाय बर' हारिनि मोनथायखौ बेबायदि बुंनो अधिकारखौ बहा मोनदों बेलाय? बर' हारिया जायनि थाखाय 5,000निख्रुइ बांसिन सुबुं थैबाय जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों? जों दिनै सोंगोन नोंथांनियाव फिननाय होनांगोन। आरो ओंखायनो रायजोफोरखौ बुंनो नांगोन दिनै मोनद' हारिया जुदि एसटि जानांगौबा जोङो थावरिनो हानाय नङा। दिनै बे आहमफ्रा 600 बोसोर आसामखौ रायजो खुंदों आईएएस आईपीएस अफिसार आहम गोजा दिनै एमएलए मन्त्रि आहम गोजा इन्डास्ट्रिनि मालिक आहम गोजा बेफोरबायदि जाथिखौ दिनै एसटि खालामनो नागिरदों। आरो बिथांमोना जोंनि एमएलए एमपिफ्रासो बुंदों केटेगरि जागोननो केटेगरि बानायगोन आदार केटेगरि बानायगोन। भारतनि संबिजिताव बेबायदि केटेगरि बानायनो हानाय खुनु बेबस्था गैया खुनु लामा गैया। लामा थानायमोनबा थांनाय 8 तारिखआव जेला बिलखौ राज्य सभायाव लाबो अब्लानो केटेगरि बानायनानै सोनांगौमोन नाथाय सोआखिसै। जोंहा मोनसे एग्जाम्पल होनो हायो रायजोफोर जि समाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ बानायदोंमोन ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स एक्ट ट्राइबेलफोरनि थाखाय हानि मोनथाय बै समाव भारतनि ट्राइबेल मन्त्रिया पिआर केन्डियामोन डनार मन्त्रिया। आरो बे पिआर केन्डियाखौ दिल्लीयाव थांनानै राज्य सभानि एमपि उर्खाव ब्रह्म एबसुनि आफादगिरि रोंगोरा नार्जारि गाहाय नेहाथारि गौतम मोसाहारि आरो आं लेङाइ आफादगिरि जों थांनानै दिल्लीयाव लोगो हमना बुंदोंमोन जे आसामाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ एसटिनि थाखाय लाबोदों थिगानो दङ नाथाय ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्सफ्रा सोर नोंथांमोना बुं होननानै। अब्ला बै समाव पिआर केन्डिया बुंदों दाथ' एक्टआव सोलायनो हाला नोंथांमोना रुल बानाय बिथाङा आसामाव थांना रुल आरो बे रुलाव सोनानै हो जायखौ मोननांगौ जायखौ मोननाङा। दिनैसिम आसामाव बे रुलखौनो बानायनो हायाखै जायनि थाखाय दिनै लाख लाख बर' फिसाफ्रा ट्राइबेलफ्रा हाग्रा ओनसोलाव हानि मोनथाय मोननांगौनिफ्राय बन्सित जानानै दङ रुलखौनो बानायनो हायाखै। आरो दिनै बे हिमन्त बिश्व शर्मा मोना कमिटि दानानै बेवहाय मा खालामनो नागिरदों जोंखौ थगायनो थाखाय आसामाव अ केटेगरि बानायनो नागिरदों। बे अ केटेगरिया अल इन्डियायाव जाया रायजोफोर। आं खोनानो मोनदों बे देबारगावनि लिडारालायनो गावसोरनि मानसिफोरजों सावरायदोंनो गोरोन्थियाथ' जामारबाय खहाया जामारसिगोन बिटिसिनि 40टा सिटखौ 60टा सिट बानायनानै बिसोरनोबो हगारनांसिगोन गसाइगाव सिट बिजनेस सिट एमएलए सिटफोरखौ हगारनांसिगोन। बिनि थाखायनो खुगायाव सिराय गुलि अरनानै सोमावसारदोंमोन नामा? बिनि थाखायनो राजा लामायाव ओंखारदोंमोन नामा? बिनि थाखायनो रोजा रोजा बर' फिसाया जिउ गारनांबाय नामा? जोंनियाव सोंलु फैदों दिनै जों खुनु कमप्रमाइज खालामनो
जोंनि मोनथायखौ जोङो रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया उदांस्रिनि 30 बोसोर जों कमप्रमाइज खालामबोबाय आरो कुनु कमप्रमाइज जानाय नङा बेवहाय नो कमप्रमाइज जोंनि मोनथायखौ जोंनो होनांगोन दा नंखायनो रायजोफोर जों जुजिनानै थांनानै थागोन जुजिनानै थांनानै थाबोदों दिनैनिफ्राय बयबो सांग्रां जादों पार्लियामेन्टआ 31 तारिखनिफ्राय जागोन 13 तारिखसिम जागोन होननाय खोनादों फैगौ 28 तारिखआव लायनो ट्राइबेल संघजों रायलायगोन थिगानो दङ रायलाय 29 तारिखआव लायनो बिटिसि सरकारजों रायलायगोन थिगानो दङ रायलाय 30 तारिखआव लायनो जेसेबां आसामनि काउन्सिलफोरजों बे शर्मानि कमिटिया रायलायगोन रायलायनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बिसोरो सोर बिटिसि सरकारा दिनै बिजेपियाव लोगो नांनानै दङ गासैबो काउन्सिला बिजेपिजोंनो दंजोबो बेवहाय मा सोलाय सोल' फैनो जोंनिया सोंलुआ बेसो जुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामनानै एजिपिया सरकारनिफ्राय ओंखारनो हायोबा दिनै मोनद' हारिनि एसटि जानाया जेराव जोंनि मोनथायखौ धंस खालामगोन बिनिफ्राय जोंनि एमएलए एमपिफ्रा मानो ओंखारनानै फैनो हाया दिनै सिदा खोथा बिथांमोनखौ रोखा खालामनांगोन नोंथांमोना गुबुन हारिजों थानो ना जोंनि हारिजों थानो गुबुननि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो ना जोंनि हारिनि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो दिनै लामाया सिदा ओंखायनो रायजोफोर आं खावलायखानानै दोननो नागिरदों 31 तारिखनिफ्राय जानुवारिनि 15 तारिखसिम नोंथांमोना टिभि निउज पार्लियामेन्टआव मा डिसकासन जादों जायाखै नायबाय था जुदि बे सानबाया बे 15 दिनाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलजों लोगोसे नैबे 6 जनगोष्ठीनि बिला जुदि फैनांगौबा आरो बिथांमोना मोनथाय मोननांगौबा अब्ला किन्तु बिसारखौ रायजो राजाया खालामनांगोन रायजोफोर रायजो राजाया खालामनांगोन रायजो राजानो हगारना होबाय जोङो बेवहाय जोंहा कुनु अधिकार गैया रायजो राजानि साननाय हनायखौ हमथानानै दोननायनि जोंहा कुनु अधिकार गैया रायजो राजाया बिसार खालामनांगोन जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बर'जों थानो ना मालायजों थानो जोंनि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो ना मालायनि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो दा रायजोफोर जोङो दुखु मोनो जोङो रावखौबो इनाय साना रावनिबो हेंथायै जोङो खोथा बुंनो नागिरा बर'नि खौसेथिखौ जों लुबैयो लुबैनानैनो जोंनि गल्डेन जुबलियाव बिथांमोनखौ लिंहरदोंमोन फैयाखिसै धिकाजुलियाव गल्डेन जुबलि लिंबाय बेयावबो फैयाखिसै गोजान गोजाननिफ्राय सोरबा साफा सानै लिडार सेरेफ्रा बुङो खौसे जानांगौ मा जानांगौ खौसे जानो थाखाय जोङो बिखाखौ अराय सम गुवार खालामनानै दङ खौसे जानो थाखाय जोंहा बेवहाय जेबो कन्डिसन गैया नाथाय खौसे जानायनि मुङाव बर'नि सोमावसारनाय जांख्रिथायखौ धंस खालामोबा बेबायदि खौसेखौ जों मालाबाबो जानो हाया रायजोफोर जों मालाबाबो जानो हाया जोंनि जिउआ जोंनि रंजानाया जोंनि गोजोनखौ खुसिया हारिनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया रायजोफोर जोंनि मुंख्लंफ्रा बेखौ जोंखौ फोरोंलांदों दा नंखायनो दिनै बयबो सांग्रां जादों रायजोफोर आं सोरखौबा बुलायनांगौ नांलायनांगौ बायदिसिना दावराव दावसि खालामनांगौ बेखौ बुङाखै गुसु मेलेमजोंसो दावहा नांनो हायो मेलेमा गुसु जानांगोन नाथाय दिनै आसामाव गुबुन ट्राइबेलफ्रा बेसेबां गाबथानो हागोन जोङो बेखौ नुहुरखानाय ओंखायनो जोंनिखौ जोङो थिग खालामनानै लानांगोन आरो अलखदनि समाव दुखु खैफोदनि समाव जाय खौसे गसंनो हायो जाय सोमावसारनो हायो जाय जांख्रिखांनो हायो बेसो मुलुगाव गोथां हारि हिसाबै थांना थानायनि मोनथायखौ मोनो बेसो अधिकारखौ मोनो बे खोथाखौ जाहाथे गोसोआव लाखियो दा रायजोफोर जों लामा नायदों भारत सरकारा बुंहरबाय थादों ट्राइपार्टाइट टक खालामगोन जोङो बिथांमोनखौ लामा नायबाय थादों मानोना बड'लेण्ड मोननायनि लामाया मोनथाम गिबिया जाबाय सोमावसारनाय नैथिया जाबाय राजखान्थि खालामनाय आरो थामथिया जाबाय सावरायनाय ओंखायनो मोनथाम लामाखौबो जों अपेन दोनदों दा बे खोथाखौ नोंथांमोननो फोरमायबाय नाथाय बे मोनद' हारिया एसटि जानायनि खोथाखौ लानानै नोंथांमोनखौबो बुंहैगोन जोंखौबो बुंदों सोरबा सोरबा बर'नि आफादफ्रानो जायफोर मोनजाग्रा मोनलोंग्रा सोरबा बुंनो हमबाय माथो जोंहा जेबो खहा जायानो जानो होबालाय मा जायो खहा जायानो नङा खहा जाया होनना बुं आरो संबिधानाव बबेयाव लिरनाय दङ जोंनो लाबोनानै फोरमायफै नैबेजों खहा जाया होननानै अब्ला जों मानिनानै
जागोन नङाबा खहा जायानो होननानै सोरबा जुदि बुजायनो थाङोबा बेखौ नोंथांमोना बिसार खालाम माबायदि खहा जाया सांग्रां जानांगोन रायजोफोर दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ बुंबाय सोमावसारनाया थांबाय थागोन जायखिजाया समावनो जोङो रेलि खालामनो हानांगोन जायखिजाया समावनो सोमावसारनो हानांगोन नैबे पार्लियामेन्ट सेसना थाङो माने बयबो जाहाथे एलार्ट सांग्रां जानानै थायो रायजोफोर नाथाय जोंनि ओनसोलाव सोरबाया थुनज्लायनो नाजागोन सोरबाया फाव फान्दायनो नाजागोन गाज्रि खामानि मावनो नाजागोन बेफोरखौ सामोल जा हिंसा जानो होनो हानाय नङा बुथारलायनाय थै बोहैनाय बेफोर जानो मोना नङाबा मालाया बेवहाय देरहागोन जों बे थासारिखौ जाहाथे लाबोआ